दा बिथाङा खारसिगोन खारनो नागिरबाय। हेलौ गाइस, नोंथांमोननो खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअआव। दिनै माने रान खालायनो नागिरदों 32 मिटार आसाम पुलिसनि। दालाय खुवाजोब, एकदम खुवायानो खुवा। बिसोर खारखांबाय, आं दा खारथ'वाखै, आं एबार खारनोसै आरो 32 मिटार। टाइमा बेसेबां लायो नोंथांमोना नायलांबाय थादो। टाइम चेक खालाम दिनै बेसेबां लायो बेसेबां मायो। 12सो लानो हागौ, 12 मिनिट। बे गासिबो भिडिअआव सोर गोदान फैदों खारैनि सिगां लाइक खालामखादो, ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो मेम्बार। जों दा खारसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। 3200 मिटार फर आसाम पुलिस कामान्ड'। गाइस मोन, आं दा बेनिफ्राय खारगोन। बेनिफ्राय जोंना ट्रेकआ खनथामजोंसो 1 किल'मिटार जायो गाइस। खनथामजों 1 किल'मिटारबा 9 बार खारनानै 9 बारनि नैबेसिम फैफिनबा 9 बार जानानै बै गलसिम थांनांगौ, होमबासो 3200 मिटार जायो। नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ। लाइक खालामदो मेम्बार आरो साबस्क्राइब खालामदो। बेखौ खाग्रोना लानांगौ, निहोरनाङो ना माबायो, निहोरनाङो। दासो खामान्ड' बायदि नुदों। गासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो, आं दा खारसै नै। दा बिथाङा खारसिगोन खारनो नागिरबाय। 1 2 3 गो। बिथाङा दा कामान्ड' लानो सानदों। दा प्रेक्टिस होगासिनो। एबारनो बिथाङा कामान्ड' लानो सानदों, आसाम पुलिस। स्पिड or speed बिथाङा एबारनो कामान्ड' लानो सानदों। स्पिड खारना खरा खार स्ल'। कामान्ड' लानांगौआ बिदि जायो। दाबो सान ओंखाराखै गाइस। फुङावनो खारफैदों बिथाङा।
एबारनो लाखिथारगोन साख्रिखौ मोनसे नङाखि मोनसे लानांगौ बोसोराव खेबसे खारसोब स्वेट स्वेट खेबबैसे जाखोमोनलाय खेबबैसे 7 मिनिट 7 खारखांबाय आंहा खारखांबाय दहायनो खारखांदों 6 बार
स्पिड हो स्पिड कामान्ड' लानांगौ गगा मोनदों एबार खेबेसे जाखामोनथाय गगा मोनदों गायसिमोन खुनायाव फैबाय थानानै खर'आ गिसि जालांबाय थायो सानफ्रामबो हो मा होनदों खोनायालै अ माय गड दा बिथाङा खारखासिगोन गासै खयबार जाखोथाय फाथ्थायानो गैला एबार लास्ट स्पिड खरा खाथिजोब गाइस टाइमा 12 थांद्रायासै आं जाला नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो दिनै एसेनोसै एबार नेक्स्टआव 5 किल'मिटार लाबोगोन 5 किल'मिटार आंना 19सो लायो दा दे होमबा बाय गाइस